सनितपुर जिल्ला बड' सावथुन मुलुगा सानसेनि हाबाफारिजों नैथि बोसोरसालिया जथुम्मा आरो आगु रंजालि बैसागु फोरबोआ गोजोनै जानानै थाङो। दिखियाजुलि रड रेलवे स्टेशननि साखाथियावनो थानाय बाथासिपुरनि रेलवे कल'नियाव सानसेनि हाबाफारिजों सनितपुर जिल्ला बड' सावथुन मुलुगा सानसेनि हाबाफारिजों नैथि बोसोरसालिया जथुम्मा आरो आगु रंजालि बैसागु फोरबो फालिथाय खुंफुङो। बे हाबाफारियाव नुजाथिफैदों बेखेवगिरि हिसाबै मिरु बर' सावथुन मुलुगनि गाहाय नेहाथारि गुरु पबित्र बर' आरो गाहाय आलासि महरै फैलाजि ब्रह्म बिथाङा। लोगोसे जुनिया आलासि महरै नुजाथिफैदों सनितपुर जिल्ला एबसुनि गाहाय नेहाथारि एनस मोसाहारि आरो सा दिखियाजुलि एबसुनि आफादगिरि आदिम स्वर्गियारि बिथांमोनजों लोगोसे गोबां ओनसोलनि सोद्रोमाफोरा बाहागो लानायखौ नुनो मोननाय जायो। सिने आर्टिस्ट एस'सिएशना जोनोम जानायनि उनावनो जोंनि बर' महरगिरिफोरनि थांनानै थानायनि राहा आरो जोंनि बर' सावथुन मुलुगखौ जौगाहोनांगौनि जे हाबाफारि बेफोरखौ मावबोबाय थानाय जादों। बे हिसाबैनो दिनै दुलाराय आसामावनो गुबुन जिल्लाफ्रावहाय बड' सिने आर्टिस्ट एस'सिएशना जिल्ला आफादखौ दागासिनो दङ। दा नैबे सनितपुर जिल्ला बड' सिने आर्टिस्ट एस'सिएशननि जि आफाद बे आफादखौबो 2017 मायथाइयावनो दानाय जादोंमोन आरो दाना होनायनि उननिफ्राय जोंनि सनितपुर जिल्ला जा बड' सिने आर्टिस्ट एस'सिएशन बिथांमोना गेजेराव माखासे उसुबिदानि थाखाय खामानि मावनो हानाय जायाखैमोन। दा फिन गोदानै दिनै बिथांमोना आफादखौ दाफामफिननानै जोंनि बर' महरगिरिफोरनि थाखाय आरो बर' सावथुन मुलुगनि थाखाय खामानि मावनो आवगायबोदों। निश्चय नैबे हाबाफारिनि गेजेरजों दिनै बिथांमोना गासै महरगिरिफोरखौ लाफानानै गासै प्रडिउसार डाइरेक्टर बिथांमोनखौ लाफानानै माखासे खोथा सावरायनाय जादों आरो जोंनि बड' सिने आर्टिस्ट एस'सिएशननि दैदेनगिरिफोरजों लोगोसे आंबो सासे सिनियर आर्टिस्ट हिसाबै बिथांमोनजों बाहागो लाफानानै जोङो माखासे खोथाखौ सावरायनाय जादों। जे जोङो बर' सावथुन मुलुगखौ माबोरै जौगाहोनो हागोन आरो बर' सावथुन मुलुगखौ जुदि इयुनाव जौगाहोनो हायाब्ला जोङो महरगिरिफ्रा गासै बड' आर्टिस्टफ्रानो जायखिजाया रोखोमनि आर्टिस्ट मेथाइ रोजाबग्रायानो होन मोसाग्रायानो होन एक्टिं खालामग्रायानो होन दामग्रायानो होन दा बिसोरनि इयुना माबायदि जानो हागौ बेफोर खोथाखौ सावरायनाय जादों। आरो जोंहा जिहेतु माखासे स्टेन्डिं डिमान्ड दङ जोंनि बिटिआर सरकारनि खाथियाव, जिहेतु सरकाराव बेफोरनि डिपार्टमेन्टआ दङ, सिनेमा थियेटार कालचारनि डिपार्टमेन्टआ दं हिसाबै जाहाथे बेफोर डिपार्टमेन्टनि गेजेरजों जोंनि महरगिरिफोरजों लोगोसे जोंनि बर' हारिमुनि जौगानायनि थाखाय माखासे खामानि मावलाङो। बे जथुमनि गेजेरजों जों बिथांमोनखौनो फिन खनसेबाव खावलायबावदों। लोगोसे मिथिनानै गोजोननाय मोन्दों जे फैगौ समाव एबा देग्लायनि फाइनान्सियेल इयार बे फाइनान्सियेल इयारनि बाजेटनि गेजेरजोंहाय जोंनि बिटिआर ओनसोलाव थानाय मोनब्रै जिल्ला क'क्राझार चिरां बाक्सा उदालगुरि बे मोनब्रै जिल्लायावहाय मोनद' सिनेमा हलखौ बानायनो थांगासिनो दङ। दा बेखौ मिथिनानै गोजोननाय मोन्दों आरो फोरमायनो हानानै गोजोननाय मोन्दों। आसा खालामदों बे खामानिया मोजाङै जाफुंलांगोन। बे समाव नोंथाङा जे बर'नि जे फावखुंगुरिफोर जा सिनेमा बानायग्रा बिथांमोना माबायदि जानांगौ? जायखिजाया जोंनो दा कुवालिटि नांसिगौ। जोङो गुबुन गुबुन समावहाय कुवालिटिनिख्रुइ कुवान्टिटिखौ मोनबोबाय थानाय जादों। थांनाय समफोरावथ' जोङो बोसोरसेयावनो 40तानिफ्राय 50तालागै सिनेमा दिहुनदोंमोन बर'फ्रा। दा दिहुननाङाखै आं होननानै बुङाखै, खिन्थु जोङो कुवालिटि दिहुननो हायोब्लाबो मोजां जायो। दा बेखायनो जोङो कुवान्टिटिखौ नोजोर होआबासो जाहाथे मोजां कुवालिटिनि जोङो सावथुन दिहुननो हायो बेखौनो आसा खालामगोन। मानोना जोंनि सिन्थायाबो जोंनि बड' सिने आर्टिस्ट एस'सिएशननि सिन्थायाबो जाहैबाय मा, जाहाथे जोङो बर' सावथुनखौ बुहुमनि मानसिफोरनो नायहोनो हायो। बुहुमनि मानसिफोरनो जेब्लासिम जोङो जोंनि सावथुनखौ नायहोनो हाया बा बुहुमनि मानसिफ्रा जेब्लासिम जोंनि बर' सावथुनखौ गनाया अब्लासिमहालागै जोङो जोंनि हारिमुखौ डेभेलप जादों होननानै जों बुंनो हानाय नङा आरो जोंनि हारिमुखौ जोङो बुहुमनि सिगाङाव सिनायथि होनो हानाय नङा, मिथिहोनो हानाय नङा। दा बेखायनो दिनैनि जोंनो कुवालिटिनि गोनांथि जादों आरो बे कुवालिटिखौ मोननो गोनांब्ला जोंनो गिबियावनो सिनेमा दिन्थिनो थाखाय प्लेटफर्मखौ नांग्रोगोन। मानोना सिनेमाखौ दिहुनखांनायनि उनावहाय जोंनि दिहुनगिरि बिथांमोना सिनेमा दिन्थिनो थाखाय जायगा गैया। दा ओंखायनो जुदि सिनेमा हल थायोब्ला निस्सय जोङो बे सावथुन दिहुननायखौ जोंनि प्रडिउसारफ्रा प्रफेसनेलि
हिसाबै लानो हागोन आरो जेब्लानाखि प्रफेसनेल हिसाबै लानो हागोन अब्लानो क्वालिटियाबो माने फैगोन क्वालिटिबो जागोन आरो जेब्लानाखि जों सावथुनखौ क्वालिटि खालामनो हागोन गोजौ थाखोनि जेला नों सावथुन दिहुननो हागोन अब्लानो जोंनि सावथुनफोरखौबो गुबुन जातिजों लोगोसे जोंनि दुलाराय भारत हादरजों लोगोसेनो जों माने इन्टारनेसनेलि जोङो जोंनि सावथुनखौबो गुबुना गनायगोन आरो बेबायदि जायोब्लानो जोंनि साफ्रोमबो बर' सुबुङा बर' आर्टिस्टफ्रा प्रफेसनेल हिसाबै लानो हागोन आरो बेबायदि जायोब्लानो जोंनि हारिमुखौबो जों डेभेलप जाबाय होननानै बुंनो हागोन गोजोननाय मोनदों सनितपुर जिल्लानि दिनै नैथि बोसोरसालिया जथुम्मा लोगोसे आगु बैसागु फालिथाय बिथांमोना खोब गाजा गोमजायै दिनै बाटासुकुर ओनसोलाव खुंफुंनो हादों जों गोजोननाय मोनदों आं आरो बिसानि जानानै आं गाहाय नेहाथारि आरो फैला सार जों सानैजों फैनो हादों सेन्ट्रेल कमिटिनिफ्राय गोजोननाय मोनदों जों आथिखालाव बर' जि सिनेमानि जि थासारि बेयो माबायदि थासारियाव दं होननानै नोंथाङा बुंनो खोब मोजां नङा जिहेथु थांनाय 2020 सननिफ्रायनो लकडाउन स्टार्ट जाबाय बेनिफ्रायनो नायनायनि जिहेतु मोनसे प्रट'कल सरकारा दानानै होबाय बेनिफ्रायनो फिल्डआव बर' फिल्म इन्डास्ट्रियाव माने गोबां गोहोम गोलैदों आरो फिल्म दिहुननो हायाखै आरो ओंखाराखै बै समनिफ्रायनो दिनैसिम खोब खम फिल्म ओंखारदों आरो रायजो राजायाबो खोब खमहाय नुनो मोनदों आरो खोब मोजां होननानै बुंनो हाया जों दिनैनि समाव बे समाव नोंथाङा बर' जे फिल्मफोर बे फिल्मफोरखौ रायजोफोरखौ माबायदि अनसायनायखौ लुबैयो दिनैनि दिनाव मोजां प्लेटफर्म होननानै बुङोब्लाथ' इउटिउबाव जों बर' फिल्मखौ नुनो मोनो नाथाय जिहेतु रिटार्न फैया नालाय प्रडिउसारफोरा इउटिउबनि थाखाय फिल्म खालामनो गोसो जाया बेनि थाखायनो जों सरकारनो मेम'रेन्डाम माखासे होबोनाय जादों माखासे समाव जोंनो फिल्म हल नांगौ फिल्म हल थायोब्ला जिहेतु दा लकडाउननि उनाव खुलिजोब्बाय गासैबो वर्ल्डआवनो माने गासै कान्ट्रियावनो गासै रायजोआवनो फिल्म हलफोरा अपेन जाजोब्बाय बेखायनो आं सानो हलफोर खालामनायब्ला हलफोरखौ अपेन होनायमोनब्ला जों हलाव मोजाङै दिन्थिफुंनो थाखाय मोजां फिल्म खालामनो हागौमोन होननानै जों सानदों बेनि अनगायै दिनैनि समाव फिल्म दिन्थिनायनि थाखाय जेबो प्लेटफर्म गैया आरो इउटिउबनि अनगायै नाथाय बे समाव प्रडिउसारफोरा हार्मफुल जायो फिल्मखौ दिहुननो हागोन नाथाय जेबो फैसा फैफिना आरो बेनो जाबाय पार्मानेन्ट प्रडिउसारफोरनि थाखाय दुखुनांथाव बाथ्रा आरो दिनैनि समाव आथिखालाव गोदानै जाखांफुनाय जे फावखुंगुर बिथांमोनखौ नोंथाङा मा बोसोन होनो सानो बिथांमोननि थाखाय जों मोनसे प्लेटफर्म लाबोगासिनो दङ बिथांमोना खोब खस्थ' खालामथों आरो ओंखारबोथों बेनि थाखायनो जोङो सर्ट फिल्मनि मोनसे कम्पिटिसन लागासिनो दं जों एनाउन्समेन्ट खालामसिगोन बे सर्ट फिल्मनि कम्पिटिसना गासैबो डिस्ट्रिक्ट कमिटिनि आन्दाराव जागोन आसामाव जों दा 14टा डिस्ट्रिक्ट कमिटि दं बिनि आन्दाराव मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्टनि आन्दारावनो बेयो मोननै सायख'जागोन जेसेबां फिल्म फैयो बेनि गेजेराव मोननै सायख'जागोन आरो बे मोननै फिल्मखौ सेन्ट्रेला आरोबाव 28टा फिल्म कालेक्सन खालामनानै बेनि गेजेराव आरोबाव कम्पिटिसन मोनसे फाथिबावगोन आरो बै कम्पिटिसनाव जिखिनि फिल्म एवार्ड मोनगोन जिखिनि एक्टर एक्ट्रेस एवार्ड मोनगोन बिसोरनि थाखाय बे प्लेटफर्मा जोबोर गोदोर प्लेटफर्म जागोन आरो बै फिल्मखिनिखौ जोङो सेन्सरशिप खालामनानै जोङो बाहेरनि फेस्टिभेलफोराव हरनायनि लाहार फाहार खालामगोन आरो बेखौ गासैबो दायित्वखौ बिसायानो मावफुंजोबगोन आरो नोंथाङा सरखारि साख्रि नागिरदोंना नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरखारि साख्रिनि गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन बे एडुकेट पइन्टआव नोंथांमोना एसएससि बेंक पिअ बेंक क्लार्क बेंक एसअ इउपिएससि एफएससि डिफेन्स रेलवे स्टेट इन्सुरेन्स एएअ एडिअ एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरखारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा बेयाव MBA आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेट पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि एसएससि जिडिनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों बारा नङा गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन बे सोलोंसालिया क'क्राझार बरपेटा रड गवालपारा आरो बङाइगावआवबो दं क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 70020261333 9101 536360 70020261333 9101536360
360